खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। दा नोंसिनि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय बागुरुम्बा सिफुं फोरोंनाय पार्ट 2 थुरि बारिनिलाय दाउ सेन जोंनि लागोआलाय दाजेन होननाय बे गेजेर ससेनि बागुरुम्बाखौ गुदिनिफ्राय फोरोंफिननाय नंला। बेखौ आं दाख्लै फोरोंखांबाय, बेखौ दा डिसक्रिपसनाव होगोन आरो लोगोसे आं नटेसन सिस्टेम फोरोंदों, बे नटेसनखौबो माखौ अबे सा अबे रे अबे गा बेखौ डिसक्रिपसनाव होगोन। सिफुं फोरोंनाय बेखौ नायबानो नोंथांमोना सोलोंगोन। आं दा बागुरुम्बा पार्ट 2 गेजेर ससेनिखौ फोरोंसै। थुरि बारिनिलाय दाउ सेन जोंनि लागोआलाय दाजेन। खाथियाव फोरोंसै। थुरि बारिनिलाय दाउ सेन जोंनि लागोआलाय दाजेन। ओरैहाय जागोन। सा ता ता सा सा रे धा सा ता पा ता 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 रे सा रे धा सा ता पा। सा धा धा सा सा रे धा सा ता पा धा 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 रे सा रे धा सा ता पा। गासिबो हायाव दे, हाइ टिउनाव गोजा। थुरि बारिनिलाय दाउ सेन जोंनि लागोआलाय दाजेन। सा धा धा सा सा रे धा सा ता पा धा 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 रे सा रे धा सा ता पा। नैबे मोनसेया बे मोनथामखौ लायोबा धाबो जायो रेबो जायो। जर सुयोब्ला रे, लासैबा धा। बेनिफ्राय गोसो होसार होसार मोसादे। गा दं दे बाव, गा गाहायनि गा गैयामोन अबसे बय हाइ टिउनाव ओंखारो आरो गाया। नैबे गाया बे धा होनो, धाखौ जर सुबानो गा ओंखारो। बे धा धा जर सुबा रे। गोसो होसार होसार मोसादे जागोन बे। रे गा सा रे धा सा ता पा। रे गा सा रे धा सा ता पा। गोसो होसार होसार मोसादे बायदेमलाय सिदेमलाय मोसादे हाय मोसादे हाय मोसादे। गोसो होसार होसार मोसादे बायदेमलाय सिदेमलाय मोसादे हाय मोसादे हाय मोसादे। बे रे सा
re sa saya ni kecil kan udah re sa ma sa re sa ma sa re sa ma sa re sa ओरैबायदि जागोन बे बायदेमलाय सिदेमलाय मोसादे हाय मोसादे हाय मोसादे आं ओरैनो नटिस नायदों दे ओरै नायबाय थानाया re sa ma sa re sa ma sa re sa ma sa re sa re sa oh sorry re sa ma sa re sa ma sa re sa ma sa re sa जागोन गुदिनिफ्राय लानो खनसे थुरिबारिनिलाय दाउसेन जोंनि लागोआलाय दाजेन बेखौ दे आं खाथियाव देखायनोसै थुरिबारिनिलाय दाउसेन जोंनि लागोआलाय दाजेन एबार गोसो होसार मोसादे लासै दामनो बायदेमलाय सिदेमलाय मोसादे हाय मोसादे हाय मोसादे लासै दामनो दे गुदिनिफ्राय खनसे दामनो आङो जासिगोन नामा जायाखैबा खिथाहर कमेन्टआव लिरनानै आरो जायफोरनो गोदान मिउजिक नांगौ अबेखौबा हायि दंना गोराफोर जेरै खायसे मिउजिकखौ एखे गोरा मोनो खोनासंनायाव खोनाबाबो सिफुङाव फैया मोनो बेखौ सोंहर आं खिथाहरगोन डिसक्रिपसनाव गासै आंनि डिटेल्स दं नटिसनफोर नांगौबा डिसक्रिपसनाव मोनगोन आंनाव कन्टेक्ट खालाम वाट्सएपआव आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम जाहाथे बयबो रोंनो हायो बिनि थाखाय आरो जाय बिथांमोननो सेरजा सिफुं खाम गोनांथि दं बिथांमोनहा आंनियाव कन्टेक्ट खालाम मोनगोन आरो लोगोसे जाय बिथांमोनहा गोरा नटिसनफोर माने मिउजिकफोर बेफोरखौ मोननो लुबैदों बिथांमोनहा कमेन्ट खालामहर आंनो बेबायदि मिउजिक बानायनानै होनहर अब्ला आं नोंसोरनो बानायना हरगोन आरो आंबो थुलुंगा मोनगोन बानायनायाव बेखौ मानो जायो बेनि थाखाय सोंहर आरो दाख्लैबो सासे गफुरनि सोंहरदों अदालगुरिनि बिथांमोनहा मोनसे मिउजिक बानायनो होदों आं अलरेडि बानायखाबाय नेक्स्ट ल'नि थाखाय आं शेयार खालामनो हाथ'वाखै मोनगोन इनै एसे स्पिड जाफिनबाय बाय